लोगोफोर सबायजों दाउ लागोनोसै बेटिया जोंबो दा जानोसै लोगोफोर जाग्रोनो फुंनि लोगोफोर गस्लाफोरानो डेन्जार मडेला मडेल जोंख्लाबदो सं क्लाब क्लिप अर लगायनाय रखम दा जोंख्लाबदो लोगोफोर नै बेदर एवनो बाथोन आलु देनि गाइसमोन ओइ लोगोफोर फुंनि गरम गरम खुरबाय मोदोमफ्रु जोसा माइरंनि ओंखायनो लोगोफोर सबायजों लागावनोसै नैजों आरो दाउ एवबाय दंबावो लोगोफोर दै होबाय आं आलु होनानै एसे मोननायनि गाइसमोन नायलांबाय थादो जाखावहैनोसै दा नै लोगोफोर जाखावबाय आंबो सबायजों बेजों दाउ फ्राय सबायजों लकेल दाउ लोगोफोर फुङावनो गोथाव जाखावबाय जोसा ओंखामजों गाइसमोन मर्निंनि बिखा लोगोफोर टाटा लोगोफोर